my channel and my new video. So guys माने मा होनोमोनलाय दिनै जोङो हाबा जाहैनो थांनो नागिरलायबाय आरो दासान्दि हाबाथार सोरनि हाबा होनबा आइनि बिलोगोनि फिसालानि हाबा आरो माने जोंहा दादा जाहैबाय ओमफ्राय दायो सोर सोर थांगोन होनब्लाथाय दाहायनो नुगोन आरो बाबानिबो ओमफ्राय माने आइजों बिसिनि आइजों बिसिगि ओमफ्राय बिलोगो ओमफ्राय बाबाजों बाबा बिसिगि स' दायो थांसै गाइस नायलांबाय थादों नोंसोरबो बिसमुरियावहाय माने गिफ्ट पेकेज खालामनांगौ आरो दख'ना लाबाय ओरैनो ओमफ्राय दायो मा होनोमोनलाय आबलाय मोनाबो गिफ्ट लायाखै नालाय बेबो गिफ्ट लागोन स' नायलांबाय थादों गाइस दिनै भिडिअखौ फैदा मोनाबाय नों ओंखारबाय खालिबो जायगे बुंगारलांनानै थांबाय मिरामिसो दुलुरा थाखुमालायथारदों माने बनाव सोंबा सोर जासामफ्राम बेदर जायोमोन खालि मिरामिसनो समफ्राव मोनजाया बिसोराव मोनजाया आरो फुङाव मोनजाया जोंहा मोनायाव फिसालाबा मोनजाबाय गिब्ला बायनै दायो मुरि पाइसि दाबो फैया बिसोरो औ दे माबायदि लाखोनै आं मिथिया गिलुबालुथार बबे हाग्राजों फैलाजोबखोनै ayo Lagi beri ada kok. Spesial alasi siapa yang di mana nih Vina? Iya, mau nama lupa seperti ini. Ayo, lap macam kan. Salang kang nani kui beda ini. Tas nu bengko. Maram jane kai judung dah lah stiker ko. Wishing ni ku bara maram jane nu abine. Kam jane pai bai ne. Ayo lupa. Harus nani uno harus naik na. Kue goto kalian. Oh bebe goto na bebe goto. Zapor kem jabe nih kem kerja. Napam biar nang lebih nih. Ya, coba kan saya nama apa? Siapa nang dia? Tasu dienci dah ya na, soalnya kamera kebina gede, deh, biko kita tasu nih, tasu, biko isi di konanggo, tapi dari video nih, lo konanggo, bisa baik tasu kem nang la, dia kedi baru, ayo kan berapa malah kayu na deh, nah, kurang dia, dek, aku bekerja sudah nang gue kerja, Phải có rồi, thay anh này. Như vậy. Thay à chim con này. Thay bị con đi khai với thầy. Đi cái nào thằng mình kia cái nào cái nào. Như vậy. Đi ta con nó bắt mà đây. Nó khơi nó khơi thay à khơi. Con nang ah, udah ya. Em bạn chân đi. Cái chỗ lạ. Sabai dah ini ish kacau bulan. Deh.
नामावगोनसो नामाब्रा थास'आलाय बांद्राय गोरानबाबो जायाना बांद्राय गोरानबाबो जाया बांद्राय गिसिबाबो जाया दंबावो नै बुरजा जाबाय नै दायो नाफाम मासे ओइ मा बिलु बेयावनो जाजोबथाय होनदों नाफाम देनानै जानो गिनानै नै साजायना दाबो लोंखाङा गासिखौबो नुबायलै आयु खामानि मावनांबाय नै आलासिफ्रा थैखागोनलै ओंखाम जाफैनाय थैखागोनलै दंबावोसो माथो ए सोखाजोब्बाय डाइरेक्ट बस्थाया नांबावगोन नामा नांबावगोन दां ए आंथ' मिथियालै बस्थाखौ बहाय दं बाबा ओरै फै ओरै फैदो मेथाइ जानोसै नै फैदो बोखारनो नाङाथ' प्लास्टिकखौ खामानि मावनांफैबाय नै बिसोरो दायो ना फैदो थांसै बैयाव फैदो बैयाव थांसै जा फैदो थ' बोरो दादिया बोरो दादिया बोरो दखानाव हाथायाव थांदों फैदो मेथाइ जाहैनोसै गाइस आरे बेकग्राउन्डआ ब्लारैनो दङ ओमफ्राय आंनाव स' दिनै सरस्वती लास्ट आरो हासिब ओमफ्राय दिनै फुजा जाफुंखांबाय नै गासैबो थिंखियाव दै गैला मानो फुगारनो मानो गोलैखो नै बाजैया जोंना दासो खुलुमनो फैदों नै जोंना बाबुआ हिनजाव बायदिसो नुयो गथ'खौनो गोरलांगोन दा हिनजाव जानो हांमा थानाय आब'खौ बु आब'खौ गेस्टिकि नै फैना गानदो रोंखायो गाननो रोङा मा जाखो मेगना इन्दि फुनदों मा जाखो आइसो बिदि गजोब्बाय अरजायालै जानथायाव सोमनाङा बेखौ जानथायाव सोनाङा गखागोन ना सोदोल' जानथाय बुरजा नङाबा जायो नामा दै सोनाया आरामसो जाबाय मावा बिदै लोंनायसो बैसागुनि नङाब्रा बेखौथ' बैसागुआव लोंनायखौ मावोना गोबाव रेबबा मावा माबाया फुख्रिसो बायदिसो जाखाजोबो ना बेयो माइरं जावनांसिगौ बिसिनि खामानि साहायाव गोलैफैलायबाय नै दुगैखांनायखाय सानै मानसियानो गोथारसिन जानानै दं दायो साहा लोंग्राफ्रा नै सानथाम जाबाय आं दुगैया जायैया लोङैया होनदों साहा लोंदों ओमफ्राय जौबो लोंदों आं बेबो जाखायाखै खिन्थाखाथारबाय आं गथ' गाननायलायथारो गथ' ओइ लायनानै गाननायदों नोंलाय गाननाय गैया हाबा दायो माबाखांबाय आरो जोङो मा होनोमोनलाय मा साहा लोंखांबाय मा खांबाय जोंनि नानियाबो ओमफ्राय दायो दुगैग्रोसै ओमफ्राय दा मोनायावसो खिस्रि बास्रि जानाय मानाय जासिगोन आरो स' बहुद गोबाव जाबाय आरो बे भिडिअआहाय ओमफ्राय दाबो आपल'ड माने माबा खालामाखै आङो इन खालामाखै माने दिनै इन खालामसिगोन आरो एसे दंबावो नायबावदो खिस्रि टस्टेडफ्रा मोजाङै
दा संहांदोंना ओंखाम होआखैना आलु बायदिसिना दं मानसिफ्रानो टाइमा खयथा जाखो 2:49 2:49 आरायथा जागाबाय नै ओमफ्राय आयौ नै जाजोब्बाय गुसु जाबायदां नामादै बे जौ आग्लायनायावसो मोनलोङो खोमा ना नेबाय थादोंमोन जोङो गारला थिनथा राइट जाबाय आरो एकदम हरनि 3था ना बिदि थाबायनाखैमोन आरो ओमफ्राय फोथाखौ फुगारजोबनानैसो उन्दुनांसिगोन स' गाइस दिनै भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ सो माच नेक्स्ट भिडिअ' थांनो मोजां